मोनसे सिद्धांत लादों बहाय गासै इनडिसिप्लिन जाया लोंनाय जानायजों गासै दावराव दावसि जाया बेफोरखौ बाद होनानै जाहाथे जों जयैनो जेरै पिकनिक स्पटनि ओंथि बा अर्थात बे जिखिनि बे टुरिस्ट बा जेरैहाय फैनानै जिबायदि मोनसे बे खराग मोननांगौ बे खरागखौ बाहाय मोनथों होननानै बे थांखिखौ फिउचारफ्रानो आं बेखौनो बुंदों जे जेनेरेलि बेवहाय दैजिं फेस्टिभेल जायोमोन दा दैजिं फेस्टिभेला जोंहा थांनाय सरकाराव बानायनाय जायाखिसै फैगोन सरकाराव जोङो मा खालामगोन बेखौ जोङो दैजिं फेस्टिभेल जे जिनिसा जि फेस्टिभेला इन्टारनेसनेलि जोंहा मिथिजाबायमोन गतिके नेक्स्ट इयाराव जोङो दैबेखौ जों खालामनाय नङा जों दैजिं फेस्टिभेलखौ बानायगोन आरो गोबां मानसिफ्रानो बुंनो नागिरो जे हाग्रामा दिनाय बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो दैजिं बा नैबे आइरिभार फेस्टिभेला जागायफिनबाय जेरावनाखि जानाय जौ जुवानि आड्डा जायो होननानै बिनि सायाव सारा मा बुंहरनो सानो बेफोर बुंग्राफोरनिसो खोथा जाय बुंग्राफोर बिसोरबो फैयो आरो जोंहा थांखिया जौ जुवा होनानै फेस्टिभेल खालामनाय नङा मानसिखौ एट्राकसन खालामनाय नङा मानसिफ्रा दा गोबां जायगा बिदिनो भितोरा ओनसोल गामि ओनसोल हाजो ओनसोल हाग्रा ओनसोल माने थांनानै पिकनिक जाहैनाय जों नुदों आरोखि दा बेबायदिनो बैफोर जायनाखि लुबैग्राफोर जायफोर बिदि माने पिकनिक जादों बोसोराव खनसे बेफोरखौनो जों नायनानै जों बेवहाय जयैनो जाहाथे मोनसे बयबो इन्जयमेन्ट खालामलायनो हायो दा बेबो मोनसे सुबिदा बिटिसिनिफ्राय बिदि नंलायाबाबो जे जेनेबा आं एम फैबाय जेनेबा जाहा एम फैबाय दा बेबायदिनो जोंहा माखासे एक्टिभिटिसआव जोंखौ इनभल्भ खालामनाय जादों डाइरेक्टलि नङाबाबो সম্মানীয় সুগসি মুছাৰী ছাৰ সুগসি মুছাৰী ছাৰে এখন আৰণাই সম্বৰ্ধনা জনোৱাৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ লগতে শুভ উদ্বোধন কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ ইয়াৰ পিছতে আমি উন্মোচন কৰিম যি আইৰিভাৰ ফেষ্টিভেলৰ লোকাৰী খেল ইয়াৰ পিছত আমি আৰু এখন উন্মোচন কৰিবলৈ আগবাঢ়িম मा दं नायनि बैयाव ओरैहाय निउ इयार फेस्टिभेल ट्रेड एक्सप' गेटआ मोननै दं लोगोफोर আমার একটা পার্সেল হয়েছে অল্প 50 টাকা রেখে দাও না